मुलुगनां थाखोआव गेलेनाय मोसानाय मुसुरनायनि अनगायैबो महर दिन्थिफुंनायावबो दावगालांगासिनो बर' हारिया। नेपाल हादराव जानो गोनां मिस एन्ड मिसेस ग्लबेल इउनिभार्सेल 2023-24 बादायलायनायाव बर'फोरनिफ्राय बाहागो लाहैगोन रैसुमै बसुमतारिया। बे मिस एन्ड मिसेस ग्लबेल इउनिभार्सेल बादायलायनाया नेपाल हादरनि काठमान्डुआव फैगौ 6 जुलाइनिफ्राय 9 जुलाइसिम जागोन। बे बादायलायनायावनो बर' हारिनिफ्राय रैसुमै बसुमतारिया बाहागो लानो थाखाय दायो साखाफारा जादों। रैसुमै बसुमतारिया सासे फेशन डिजाइनार। बिथाङा गावहानो F&F क्लदिं ब्रेन्डबो दंखायो। दासिम बर' हारिनि गाब गोनां दख'ना, आर'नाइ बायदि गाननाय जोमनायखौ गुबुन गुबुन मडेलिं श'आव दिन्थिफुंबोदों रैसुमै बसुमतारिया। बेनि अनगायैबो बिथांनि फेशन डिजाइनिंआव गोबां महरगिरिफ्रा दिन्थिफुंनानै देरहानाय आरो जाफुंसारनायखौ मिन्थिनो मोन्दों। क'क्राझार जिल्ला गसाइगावनि आइजो रैसुमै बसुमतारिया फैगौ समाव नेपालनि काठमान्डुआव जानो गोनां मिस एन्ड मिसेस ग्लबेल इउनिभार्सेलआव बाहागो लानो खाबु मोनगोनखौ जोबोरैनो गोजोननाय फोरमायदों। मानोना बे मिस एन्ड मिसेस ग्लबेल इउनिभार्सेल बादायलायनायाव गोबां जायगानि बादायारि एबा महरगिरिफ्रा बाहागो लागोन। BA BSc हाबनो गोनां फरायसाफोरनि थाखाय गोनां फोसावथाय। गसाइगाव जारागुरि गबिन्द बसुमतारी फरायसालिमायाव BA BSc डिग्रीनि मुं थिसननाया सोलिगासिनो। गिबिसिन मुं थिसनहैनाय सा 150 सिम फरायसाफोरा बेसेन नाङाजासे मुं थिसननो हागोन। 150 निफ्राय 200 सानि गेजेराव 75% रेहाय, 201 निफ्राय 250 सिम 50% रेहाय आरो 250 निफ्राय 600 नि गेजेराव मुं थिसननायनि रांखौ 25% रेहाय होनाय जागोन। जारागुरि गबिन्द बसुमतारी फरायसालिमाया बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिजों गनायथि होजानाय गुनगोनां फोरोंगिरिफोरजों लोगोसे फरायसाफोरनि गाहाम सुबिदा गोनां फरायसालिमा। बड', इंराजि, एसामिस, पलिटिकल साइन्स, हिस्टरी, इक'नमिक्स, एडुकेशन, फिल'सफी, सशिय'लजी, जिअ'ग्राफी आरो मेथ्स आयदाफोरखौ लानानै फरायसाफोरा बे फरायसालिमायाव फरायनो हागोन। लोगोसेयैनो फरायसाफोरा लाइब्रेरिनि सुबिदा, एक्सट्रा कारिकुलार एक्टिभिटिज, केरियार काउन्सेलिं, सांग्रांथियारि हाबाफारि, रिभिजन क्लास, लोगोसे स्पकेन इंलिश, सेल्फ डिफेन्स आरो कम्पिउटारनि उफ्रा सोलोंथायबो लानो हागोन। गोनो गोथो मोनदोंब्ला दानो 9706680878 70022271929 आरो 7002131754 जानबुं अनजिमायाव जगाजग खालाम। कलेज वेबसाइट www.gbcj.edu.in इमेल ID govindacollege@gmail.com